थैहोगोन जोंबो दालालि दंथारो जोङो आदानि कम्पानिखौ नाङा आरो जोंनि बे जायगायावनो बिराद गोबाव फिथाइ भाबै जों जागासिनो दंखायो दा जोङो जोंनि बे भुमखा ओनसोलाव बिराद बुरजा गामि दङ सावथाल राभा बर' बायदि बायदि जाथि दङ दा बयबो जाथियानो बयबो हगारा होननानै बयबो आखस खालामगासिनो दङ दा बिनि गेजेराव जोङो जुदि बार बार बिदि फैबाय थायोबा जोंबो थैथां जुजिनाय जागोन जिउखौ जोङो दान होगोन थैहोगोन जोंबो जों मानो होनबा बे जायगायावनो जोङो दा बेहाय गासै जेन'बा जन्मनिफ्राय आङो दा 60 बोसोराव हाबगासिनो दं ओमफ्राय एसे बिदिनो बारहावा खोनागासिनो दङ दा बेबादियावनो बिदिनो जागासिनो दं बे भुमखायावहाय दालालि दंथारो बे दालालिखौ हमनो थाखाय सेस्था खालामथारनांगौ साराथ' जेन'बा दिनै सिफ जानानै दिनै बे आदानि कम्पानिया मानो बिदि जाबाय थाखो जोंनि बे ओनसोलाव मारै बिदि गलाय गुजाय खालामबाय थाखो जोंनो सारा बेखौ मोजाङै बिजिरनानै होनांगौ आरो सान्थियाव लाबोनांगौ